बिथां बर' आइजोफोरा बेबायदि इउनिफर्म बर'नि गाननाय जोमनाय बेजोंहाय बिथांमोना खामानियाव प्रग्रामफोराव बेफोर ड्रेसजों थांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गारिनिफ्रायनो जागायलायबाय भिडिअखौहाय। दिनै आङो थांगासिनो दङ जाहैबाय मोनसे लाइमुथि होननाय जायगा। लाइमुथि जायगानि आइजोफोरा एसे हांख्रायदों गावसोरखौ मिथिसार होनो थाखाय। थांबाय थानि लामायावबो आं एसे दिन्थिलांनो नाजागोन, बेनिफ्राय जायगाखौ हायोब्ला आं एसे दिन्थिगोन। आङो स्कुल डिउटियाव फैदोंमोन लोगोफोर, दिनैथ' सुनिबार नालाय। सुनिबाराव आंहा स्कुलाव डिउटि दङ, बास्केटबल कोचिं। दा नैबे CNL स्कुलाव फैदोंमोन, बेनिफ्राय आं ओंखारबाय डाइरेक्ट दा थांसिगोन जाहैबाय लाइमुथि। बे जाहैबाय जोंनि CNL स्कुलनि बिल्डिंस नै। दा स्कुलाबो गबाय, ओमफ्राय गथ'फ्राबो डे स्कलार्सफ्रा ओंखारगासिनो दङ नै। बेंटल CNL निफ्राय ओंखारबाय। बिराद बिहिर लामाया। नैबेखौ बुङो जाहैबाय बेंटलनि आवजार, ओमफ्राय नैबे आवजार बारिखायनो बेखौ जायगाखौ आवजार होननानै बुङो जाहैबाय। नै आवजारा बिबार बारबायना। स्कुल गनाय टाइमाव ओरैबो बुंजोबो नै लामाया। स्टुडेन्टफोर ना गासिबो बेंटलावनो हाबहैजोबो, स्कुलफोरा बेंटलावसो नालाय। रुनिकाटा लोगोफोर, रुनिकाटा मोनफैबाय। रुनिकाटानिफ्राय थांनांगौ सोनाब साइडजों। कृष्णसुरा ना मा होनो, बिराद मोजां नुयो नै बेखौबो। लोगोफोर दा रुनिकाटा बारबोनानै आङो दा मोनफैबाय नै नैबे भुरदै। बेयो जाहैबाय भुरदै बारनानै मोनसे मडेल स्कुल। बेनिफ्राय ओरै थांनांगौ जाहैबाय। स्कुल गना फैगासिनो दं, स्टुडेन्टफोरा थांगासिनो दं, न'आवहाय थांफिनगासिनो। लोगोफोर आङो दा मोनफैबाय। दा मोनफैबाय माने लाइमुथियाव थाङोब्ला मोनसे दैखौ बारनांगौ, नोंथांमोना मिथिगौ ना? बे दैयानो जाहैबाय सानपुर दै। दा सानपुर दैनि दलांनि अबस्थायाथ' बारा मोजां नङा, दंफांनि दालां गेग्रेब ग्रेब दङ। नायदो नोंथांमोनाबो। फैदों हनै बानो दा। Jesus. नै बेबायदि बिराद गुसेबथारना दैयाबो नै बोहैगासिनो बेलाय। गारिफोरा बेजोंनो लायसोजोबो, हरैनि कारफोराबो। डेन्जारलै नोंसिनि दलाङानो। बबे थाङो? रानिखाटाव। आं नोंसिनि गामियाव थाङो रा। नोंसिनिलाय बहायथो? गोजोनफुरि गामि। मा लायनाय रायसोलाय? दिखियाजुलिनिसो। आलासि जाफैदों नामा? सानैबो ना नों? ए नों दिखियाजुलिनि? दे होमब्ला हाबबाय लाइमुथि एरिया लोगोफोर। लोगोफोर मोनफैबाय नै नैबे गय बागान ग्रोम ग्रोम खाथि जाफैनाय माने जोङो लाइमुथि बाजार मोननायसै आरो। स' नैबेनो जाहैबाय हनै आखिजों लाइमुथि बाजार। औ लोगोफोर आङो दा सफैबाय लाइमुथि, ओमफ्राय बेयो जाहैबाय आंनि उनाव बै जाय दङ बे लाइमुथि बाजार, बेनिफ्राय नैबे लाइमुथिनि फिल्ड, बेनिफ्राय नैबे फोथारावनो फिल्डआवनो दङ नैबावहाय जोंहा लाइमुथिनि आइजोफोर, जाय बिथांमोना जयै आवगायबोबाय, दिनै खौसे जाबाय। खौसे जानानै बिथांमोना थांखि लाबाय जे सिनायथि केटारिं ग्रुप लाइमुथि होननानै बिथांमोना दानानै लाबाय मोनसे हानजा। बे हानजायानो जाहैबाय केटारिं ग्रुप एबा ओंखाम खुरग्रा हानजा। नैबे बिथांमोना मिथिनाय बायदिब्ला लाइमुथि एरियायाव बेनो सेथि एबा गोदान फार्स्ट टाइम बिथांमोना नैबेयावहाय दानानै लादों। आरो लाइमुथियाबो गुवार एरिया, सोरबाफोरा मिथियाब्ला बिथांमोना हाबा हुखा हाबाफारि प्रग्रामफोराव जेरावबो थांगोन, दा बिथांमोनखौ हांख्रायनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा स्क्रिनावनो दंबाय थाखायो। बेनिफ्राय बिथांमोनखौ नैबे रुनिकाटा एरिया, थुक्राझार एरिया, बेंटल एरिया जेरावबो हांख्रायनो हागोन। नोंथांमोना बिथांमोनखौहाय मोननो हागोन नोंथांमोननि हाबा हुखा प्रग्रामफोरावहाय। बेनिफ्राय बिथांमोनाखौ आङो बांसिनै नुनो मोनदों सिगांनि केटारिं ग्रुपफोरनिफ्राय। बेवहाय बिथांमोना माने गोसो होनानै मावग्रा बायदि नुनो मोनो, आरो मानसिफोरखौ फ्राय आङो सिनायो। बिथांमोना जाहैबाय फ्राय जोंनि हरैनिफ्रायनो खारबोनानै ओरैहाय गामियाव
खारबोनाय नैबे गामि एरियायाव खारबोनाय संसार जाफैनाय नैबे बिथांमोना प्राय माने निसिमानि गोजा आरो बिथांमोना जोंनि निसिमानिनो गोजा बे ओरैहाय खारबोनानै लाइमुथि एरियायावहाय बेनिफ्राय बिथांमोननि हानजायाबो गिदिरनानोखा बिथांमोना 30 जन ने माइ हानाय माइ गायनाय बेफोरखौबो मावगोन आच्छा दा बिथांमोना बेफोरखौबो मावगोन बे एरियायाव दा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनो हागोन आरो बिथांमोनजों सावरायनानै मा खामानिखौ बेसेबांनि मावगोन बेखौ नोंथांमोना थि खालामनानै लानो हागोन आरो बेनो लोगोफोर जोङो जोंनि सुबुंफोरखौ हेफाजाब होनांगौ बिथांमोनखौ मदद होनांगोन बिथांमोना जे मावनो ओंखारबोदों ओरैनो थास्लायस्लाय माने ओंखारनानै ज'ज'यै मावलायनो नागिरदों नोंथांमोननि खामानियावबो रेहाय जागोन आरो बिथांमोनाबो हेफाजाब जागोन जा थाइसे थाइनै बिथांमोना फान्ड खालामगोन बेजोंनो न'खरखौहाय थिखांनायाव एबा न'खराव माखासे गाव गावनि थाखाय मदद गाव गावनि न'खरनि थाखाय मदद खालामनो हागोन जोंनि नैबे बर' आइजोफोरा दा नोंथांमोना नुनाय बायदि बिथांमोननि ग्रुपनि नामानो जाहैबाय सिनायथि केटारिं ग्रुप आब'आ जाहैबाय प्रेसिडेन्टनो आफादगिरि ओमफ्राय नैबे जाहैबाय सेक्रेटारि नैबे जाहैबाय सेक्रेटारि नैबे जाहैबाय आफादगिरि माने नैबे बिथांमोननि ग्रुपनि लिड खालामग्रा जाहैबाय आरो बिथांमोना आङो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिग्रोनाय थाबाय जोङो बेबायदिनो जोङो बे लाइमुथि हालामाव जोंनि बे ग्रुपखौ जोङो सानलायनानै जोङो मोनसे अनसुंथाइ मोननो थाखाय जोङो बे ग्रुपखौ जोङो दानानै लानाय जादों जाहाथे जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो बेबायदि अनसुंथाइखौ मोनो आरो बेबायदिनो जोङो गथ' गथाय फोरोंनायाव न'खर खांनायाव न'खर जोथोन लानायाव जाहाथे जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोननो थाखाय जोङो बे ग्रुपखौ जोङो दानाय जादों आं बुंनाय बायदि बिथांमोननि साननाया बेनो बिथांमोननि थांखिया बेनो जे नोंथांमोन बयनोबो खामानि जे हाबाफोरावहाय खामानि मावनानै होनानै बिथांमोना जा एसे एनै नोंथांमोननिफ्राय अननायनि एबा जेनाखि फैसा एबा रांखौ मोनगोन खामानि मावनायनि बदलै दा बेफोर रांजोंनो बिथांमोना न'खर फोथांनायाव जेन हेफाजाब मोनो बेखौनो बिथांमोना थांखि लादों आङो सिगाङावनो हामबाय होनदों जोंनि बे फंबाय इउटुबारखौ गोसो गोरबोजोंहाय आजावनानै लादों जोङो बे ओंखाम खुरनाय ग्रुपनि गेजेरजोंहाय जोङो बेखौ मावनायजों लोगोसे जोङो गोबांथार माखासे खामानिफोरखौ जोंनो मावनो थाखाय आखायाव लादों आरो जेन' जोङो बे मावनायनि गेजेरजों जोंनि न'खरफोरखौ आरो बे जोंनि लाइमुथि हालामाव गोदोसोनानै थानाय माखासे ओनसोलफोरखौहाय जोङो बे ग्रुप दानायनि गेजेरजों जों जौगाखांहोनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो दा नोंथांमोना गोबां आंनियावहाय भिडिअआवहाय गोबां केटारिं ग्रुपफोर दानायखौ नुनो मोनबाय दाब दाब जायगाफोरनिफ्राय दाब दाब हालामनिफ्राय थारमाने बिथांमोना खौसे जादों बयबो खौसेयैनो माने बिथांमोनाबो खौसेथि थायोब्ला मोजां मोनसे परिबेस फैयो आरो जौगानाया फैयो दा बे थांखिखौनो बिथांमोना लादों नोंथांमोना नायनानै लादो बिथांमोनानो जाहैबाय सिनायथि केटारिं ग्रुप नैबे चिरां डिस्ट्रिक्ट लाइमुथिनि दा नैबे बिथां बर' आइजोफोरा बेबायदि इउनिफर्म बर'नि गाननाय जोमनाय बेजोंहाय बिथांमोना खामानियाव प्रग्रामफोराव बेफोर ड्रेसजों थांगोन नाथाय दुब्लियाव बे ड्रेसजों थांनाय नङा अबसे दा बेफोरबायदियैहाय बिथांमोना ओंखारबाय नोंथांमोना नायना लानो हागोन नै बयबो माने गासैबो मावग्रा गोख्रों बर' आइजोफोर बिथांमोना बेनिफ्राय बे जाहैबाय बिथांमोननि इउनिफर्म बे नोंसिनि इउनिफर्म दाबाजै ने बेखौनो गानबाय थागोन सोलायगोन सम लानानैहाय ओमफ्राय दा गाननायखौ मा होनो बे ड्रेसखौ दख'ना बिदन सादोर गोजा ब्लाउस गोजा आर'नाइ गोथां आगर गुफुर बेबायदि ने मोजाङा बेनो जोंनि बर' आइजोफोरा जे गावनि सिनायथिखौबो जिखुनु खामानि मावा मानो गाव गावनि सिनायथिखौबो बर'नि सिनायथि जेनाखि दख'ना आर'नाइ बेफोरखौ लानानै जे खामानि मावो बेयो मोनसे जोबोद मोजां बिथांमोना अरायसम माने जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ होयो बिनिखायनो खामानिजों लोगोसे बिराद माने समायनायाबो फैयो बेखौनो जों नुनो हायो लोगोफोर लाइमुथिनिफ्राय ओंखारफिनबाय ओमफ्राय गय जाबोबाय आंथ' बिराद गय जाखायो लाइमुथियाव साहा लोंनानै गय जाबोबाय आदा दङ नै बे आदायाबो बौनिनो माने बस आरो लाइमुथिनि बस नैबे आदाया ओमफ्राय उनावहाय जोंनि आइजोफोर गाखोबोबावबाय नै बिसोरबो साइकेल गैयानो ओमफ्राय गाखोबोफाबाय दा आंबो ओंखारफिनबाय बिसोरखौ लामा ससेयाव दोनलांनायसै ओमफ्राय आं थांफिननायसै न'आवहाय ओमफ्राय भिडिअ'आबो दिनैनो बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर